खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा खौरां लागिरि नोंथांमोनखौ जोंनि देग्लायनि खुंगा 38थि सानडे स्कुल केम्प बेयाव बरायनानै लाबाय आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोम आरो बड'सा निउस नायगिरि साफ्रोमनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंनि देग्लायनि खुंगा 38थि सानडे स्कुल केम्प बे सानडे स्कुल केम्पआ जोंहा सिगांनो थांखि लाजाखानाय बायदि अक्ट'बर दाननि 11, 12 आरो 13 बेयावहाय खुंफुंनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदोंमोन। बियो दिनै जोबनायनि लामायाव फैबाय। जोंहा दायो मोनाबिलियावनो जोबनानै थांगोन। बे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो जों बेखौनो आरो बड'सा निउस नायगिरि साफ्रोमनिसिमबो जों बेखौनो मिथिहोदों जोंनि बे खुंफुंनाया मोजां बोथोरनि गेजेरजों जों खुंफुंनो हाबाय होननानै जों बेखौ फोथायदों मिजिंथिदों। बेखेक मानि सायाव सावरायनाय जादों बे लाइमोनफोरखौ लानानै? जोंनि बे 38थि सानडे स्कुल केम्प 2024 बेखौ खुंनायनि जोंहा मोनसे गिदिर उद्देश्य दं। बे उद्देश्यआनो जाबाय जोङो बेयावहाय सासे फुंखा सुबुं रिसर्स पार्सन जायखौ जोङो प्रहेन नार्जारी बिथाङा सासे रिनाउन स्पिकार, बिथाङा बिदिखा, बिथाङा सासे एक्सेलेन्ट स्पिकार, बिथांखौ जोङो हांख्रायजों बिथांनि गेजेरजों जोङो मोनसे टपिक होदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंनि दानि देरबोनाय जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोननो जोङो फोरोंनो थाखाय मोनसे टपिक होदों। बेहाय बे टपिकआनो जाहैबाय आर इउ रियेलि द चाइल्ड अफ गड? बिनि ओंथियानो जाहैदों मा नोङो थारैनो इसोरनि फिसा ने? बिनि गेजेरजों जोङो बेखौनो जोंनि देरबोनाय जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो फंबाय बिनानावमोननो जों बेखौनो फोरोंनो नागिरदों। जोंहा गोबां बुंनो थाङोब्ला जोंनि गामिफ्राव आरो जोंनि गिर्जा लेभेलफ्रावहाय जोङो माखासे टेलेन्टफोर जाय टेलेन्टफोरखौहाय जोङो सोलोंनानै थायो नाथाय बेखौ जों दिन्थिफुंनो थाखाय जोङो प्लेटफर्म मोना। जोङो बिनिखायनो जों मोनसे नैबे सानडे स्कुल केम्प खुंनायनि गेजेरजों जोंनि देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावसिनि रोंगौथिखौ बे प्लेटफर्मनि गेजेरजों बे स्टेजनि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो। बिनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ खुंनाय जायो। बेवहाय जोंहा गोबां प्रग्रामफोर दङ। बुंनो थाङोबा सेथियावनो जोङो बाइबेल भार्स रिसाइटेसन आरो बेबायदिनो निउ सं लार्निं स्किल्स आरो बिदिनो जोंहा दङ जोङो देग्लाय फार्स्ट सिजननि थाखाय जोङो बे केम्पनि गेजेरजों जोङो स्पर्ट्स एक्टिभिटिबो जोङो लादों आरो बयनिख्रुइबो मस्ट इम्परटेन्ट बे जाहैबाय सिंगिं कम्पिटिसन जायखौ बुङो जोङो राइजिं बयस टेलेन्ट फर क्राइस्ट। बे राइजिं बयस टेलेन्ट फर क्राइस्टनि गेजेरजों जोङो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो मोनसे दिगथिं लांनो नागिरदों। मोनसे बे दिगानो जाहैबाय खन्नायनि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हायो जायनि गेजेरजों जोङो इसोर सिबिनाय हाबाफारियाव मेथाइ खननानै सोरबा सासे सुबुंनि गोसोखौबो जोङो सोलायहोनो हायो। बे थांखिखौ नोजोर बोनानै बे प्लेटफर्मखौ होनो थाखाय जोंनि दानि देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो फोरोंनो थाखाय बे प्रग्रामखौ जोङो लानाय जादों। धोरोमनि जिथु मेसेज होबाय बेनि लोगोसे आरो रायजोनि सिगाङाव खावलायनाय आङो रायजोनि सिगाङाव बेखौनो खावलायनो गोसो जादों जोंनि बे सानडे स्कुल केम्पनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो गोसो जादों जोंनि दानि देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोनसे धोरोमाव थानानै मोनसे गावखौहाय सांग्रांथियाव लाखिनानै दानि जोंनि समाजाव सोलिनाय गाज्रि गेनाफोर जेरैबायदि जों नुदों ड्राग्स बाहायनायनि गेजेरजों मानसिफ्रा गाज्रि जाग्राफोर फेग्रा मुवाफोर बाहायनायनि गेजेरजों जोङो जोहोलाव समावनो सेंग्रा समावनो जोङो जिउ गोमानायखौ जों नुनो मोन्दों। जोङो दा नुनो मोन्दों गोबां मानसिफ्रा गाज्रि मुवाफोर बाहायनानै बाइक दाब्रायनानै गोसा दाब्रायनानै जों एक्सिडेन्ट जानानै जों थैनायखौ नुनो मोन्दों। बिनिखायनो जोङो बेफोरबायदि प्रग्रामनि गेजेरजों जोङो बुंनो नागिरदों जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरबायदि प्रग्रामाव बाहागो लानायनि गेजेरजों बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय जोङो गोजानाव थानो हायो मोजांनि फारसे जोङो आवगायलांनो हायो बिनि फारसे जोङो दिगखौ नुनानै बेफोरबायदि जोङो प्रग्रामखौ जोङो खुंनाय जादों।